लोगोफोर नै जोंना लोगोफोरा रेडि जाना फैबाय आरोना फांसन नायनो ओमफ्राय आंसो रेडि जायाखैनो इदिनो थांबा हामगौ नामा ओमफ्राय लाजिलायो लिपस्टिक लाना माखै इथिखो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनै माने आङो माबा नायनो थांनो नागिरदों आरोना जेसि नार्जारिखौ अंकल का दुकान के सामने है क्या? लोगोफोर फांसन नायना फैबाय आरोना 8टा जाबाय हरनि ओमफ्राय आं उन्दुनोसै आरोना लोगोफोर बाय बाय